साम देबरमा बिनि मोसामं न चिनि बसकांगो नायथक केबो काइटनो लबै मोसावै फुनुकलां मानि बागै बेलाखिनो हामबाय फादि जों बिनि बागै पाल खेयाफा खरब लायानो हामबाय नरंनि याफा खरमा बाय जों जतनि न फानमा न आबानि बागै फायनै जे मोसानाय रगबो फायाहाय फानमानाय नरं नाय दंमा बायसे बरक आसोकफा न गोजांमा न गोजां या हायखे दिनि नरंनि बसकांगो मोसाय फुदुंनाय हामबाय राजुमथा संन राजुमथानि थांनाय चिल्ड्रेन फेलोशिप जख्रेंगो बरक न फार्स्ट टिकिवै थाङो आमा हायनो दिनि ब हायाहाय जिनि बुखक जोंनो मोसामंनि बिसिंते जोंनो खाबा जारिक लां थांगा बेलायखे न हामबाय ब उलो ब हायनो हाय जोंबाय अमा हायखे न बनि मोसामं तै बिनि सामं रंनो बिनि सुवा रंनो जोंबाय गोदालै तंना निंथों जेसा जागा फानो हामजोक फानो थांथों तब बिनि आरं मं सिमं बिनि सुवार टालान रंनो सामंग थापाना निंथों हने आंबो न क कजारै नारकनाय फायदेके जों थाचिंगो साजाक तंमानो रक सावैनो अ पान्दा कजारो चिनि अकराकुक चिनि सार